गोदानै मोनसे मिशन फोसावबावबाय माबा गोजोन मिशन आराम मोननाय मिशन आरो बिदिबो मिशन थायो फाग्ला फाग्ला माबा आराम माने गोजोन मोननाय मिशननो मा बुजायदों बेलाय नङा होमबा गोजोन मिशन होनना बुंदोंलाय बिसोर आं फरायना नायदों बर'नि गासिबो खोथायानो मिशन जोब लेखा फरायबाबो मिशन ओंखाम जाबाबो मिशन नङा होमबा जलाय सिखारलाय खालामब्लाबो बेबो मिशन जायो बिसिना ओरैबायदि गोदाव सोराव मिशन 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 खोमायासो भर्ति जालायलांबिसिना प्रमोद बर'नि लेक्चार खोनाबा सानथामसो ओंखाम जाबो जायो गोदनासो उदै बुंखायो नङा होमबा प्रमोद बर' डाঙरे যদি আপোনালোকে ভাষণ শুনে 3 দিনমান ভাত নাখালেও হ'ব ডিঙিত লাগি ভৰি যায় আমাৰ তেখেতৰ ভাষণৰ দ্বাৰা गोदानै जेबो सेंसन खालामनो हाला गावसोर बुंनानै लानाय श्रीरामपुरनिफ्राय up to उदालगुरिसिम मोनफ्रोमबो लाख लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होगोन दिनै फेल जाबाय बियो दिनै प्रमाण जाबाय जायाखै होमबा बै इउपिपिएल खालामग्रा सेल्फ हेल्प ग्रुपखौ सोंलाय 75,000 मोनदोंना मोनाखै बै इउपिपिएल खालामग्रा सेंग्रा सिख्लाफोरखौ सों बिसोरो साखरि मोनदोंना मोनाखै प्रमोद बर' सरकारा बुंदोंमोन मोनसे भट थुयोब्ला मोनसे साखरि नखर नखर साख्रि मोनजोबगोन नाखि होमबा दा साख्रि मोनजोब्बाय जानो সকলে চাকৰি পাইছে না নাই प्रमोद बर' डाঙৰে নিজৰ ভাষণ প্ৰসংগত কৈছিল যে আমি এটা ভোটৰ বিনিময়ত আমাৰ শিক্ষিত ল'ৰা ছোৱালী যুৱক যুৱতীসকলক আমি চাকৰি দিম কিন্তু চাকৰি দিব পাৰিছেনে কিমানজন ল'ৰা ছোৱালীক চাকৰি দিলে তেখেতসকলে আজি আহি আহি তেখেতসকলৰ চৰকাৰৰ কাৰ্যকাল সমাপ্ত হ'ল কিন্তু আমাৰ শিক্ষিত ল'ৰা ছোৱালী চাকৰি পোৱাৰ পৰা মানে বঞ্চিত হৈ গ'ল চাকৰি মোনাছে आर्मी पुलिस मिलिट्री आसाम पुलिस पैरामिलिट्री फोर्सेस डिफेंस सर्विसआव बिथांमोना साख्रि होगारनानै जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ हाफ पेन्ट गाननानै फिजिकल ट्रेनिं खालामदोंमोन प्रमोद बर' सरकारा लामा लामा फुटबल फिल्डआव बिराद सेंग्रा सिख्लाफोर खाराखै होमबा खाराना खाराखै 2021 আৰু 2022 চনত আমি দেখিবলৈ পাইছিলো তেখেতসকলে আমাৰ যুৱক যুৱতীসকলক চাকৰি দিয়াৰ কাৰণে তেওঁলোকে সপোন দেখুৱাইছিল আৰু সকলোকে ফিজিকেল ট্ৰেইনিং কৰাইছিল আমি আৰ্মি পুলিচ পেৰামিলিটাৰী ফৰ্চেছ আমি সকলোকে আমি চাকৰি দিম কিন্তু আমাৰ ল'ৰা ছোৱালী চাকৰি মানে নাপালে আজি তেখেতসকলে ঠগাই ঠগাই 5টা বছৰ চৰকাৰৰ কাৰ্যকাল শেষ কৰি দিলে কিন্তু আমাৰ যুৱক যুৱতীসকলক চাকৰি দিয়াৰ পৰা তেখেতসকলে ব্যৰ্থ হৈ গ'ল मोनासै रावबो नङा होमबा रावबो मोनाखिसै बै कलेजाव फरायबाय थानाय एमए खालामनाय बिए फरायबाय थानाय हिनजावसाफोरनो 1500 थाखा स्कलारशिप बोसोरफ्रोमबो होगोन होननानै बुंदोंमोन सोर साबेसे स्टुडेन्टफ्रा 1500 थाखा स्कलारशिप मोननो हाखो 2025 सननि गेजेराव मोनफ्रोमबो दुब्लियाव माने दै सारनायनि बेबस्था इरिगेसन डिपार्टमेन्टआव प्रमोद बर' सरकारे घोषणा करेছিল 2025 সনত 100% ইৰিগেশ্যন সিস্টেম আমি বনাই দিম আৰু খেতিয়ক ৰাজ্যৰ কাৰণে খেতি কৰিবৰ কাৰণে আমি বিশেষ সুবিধা আমাৰ ৰাজ্যৰ কাৰণে আমি কৰি দিম তেওঁলোকৰ ভিজন ডকুমেণ্টৰ স্পষ্ট লিখা আছে কৰিব পাৰিছে জানো আজি পাৰিছে নাই প্ৰত্যেকটো গাঁৱত দুখনকৈ বিনামূলীয়া ট্ৰেক্টৰ খেতিয়ক ৰাজ্যক হাল মাৰিবৰ কাৰণে দুটাকৈ ট্ৰেক্টৰ দিয়াৰ প্ৰতিশ্ৰুতি আজি ক'ত গ'ল গংনে গংনেলাই গামী দাবसेयाव बै इउपिपिएल खालामग्राफोरनाव सोंलाय गामि दाबसेयाव गंनै ट्रेक्टर फ्रि पावार पाम्प होगोन होनना बुंदों पावार टिलार दै सारनायनि बेबस्था 166 मिशन माने दिनै बिथांमोना डिक्लार होबाय 166टा अबे मोनसे मिशना साक्सेस जाखो